खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान टपिक लाना फैबाय। नोंथांमोना नुबाय जानांगौ थांबायनावनो माने बेयो जोबोद दुखुनांथाव खौरां नोंथांमोना मिथिहोनो लाना फैनो गोसो जायो। माबोरै होनोब्ला जोबोद बुजिनो गोनां माखासे जोंनि दानि देरफुनाय हौवासायानो जा हिनजावसायानो जा, मानो होनब्ला बेयो नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट, आंनिबो थाखाय आरो नोंथांमोननि थाखायबो आरो गासैनि थाखायबो। माबोरै होनोब्ला बिमा बिफायानो जोंनि बयनिबो अनसुलि बिमा बिफा, बेखौनो आं बुंनो सानो। माने दा बे गथ'आ माने माबोरै थैना थांदों बेखौ नोंथांमोननो खिन्थानो सानदों। नों फेसबुकआवसो मोननाय जादों नोंथांमोन, बे फेसबुकआव नुनानै आं गोसोआ गोजोनाखै, बेयाव मोनसे ओंथि हाबना दं होननानै आं सानदों। बेखायनो आं दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौ एसे बुंफोरना होनो आरो नानि फंबायमोनखौ एसे बुंफोरना आरो बुजायना होनो। नोंसोर नानिमोन बा फंबायमोन, आंनि बुंनायखौ रायनाय दासान, बेखौ साननानै ला बिमा बिफानि बुंनायानो आंनि बुंनायजों मिलायदों होननानै मोनसे गियान होनायसो। दा बेखौनो बुंनो सानदों। दा बिनि गासिबो सिनायथिखौ आं होग्रोनो सानदों। गथ'आ स्कुलाव फरायदोंमोन, फार्स्टनिफ्राय नामखौ बुंलांदों आंनि स्कुलनि नामखौ, बड'फा UN एकाडेमि अदालगुरिनि क्लास 8नि स्टुडेन्ट लुनिका नार्जारिमोन। दा बेखौ खिन्थालांनि। बिमानि रायनाय दायावनो मुलि लोंना जिउ फोजोबना लाबाय, बेसे दुखुनांथाव। सोर फोजोबना लादों? लुनिका नार्जारि गथ'नि बैसोखौ नायोबा 12-13 जागोन बादि नुदों, खिन्थु बेयाव होआखै बैसोखौ। माने आं बेखौनो दा बुंनो सानदों, माने बुंनाय मथेथ' लिरनाय मथेथ' बिदिनो लिरदों, बिमानि रायनायावनो गथ'आ ओरैनो मुलि जाना गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। माने साननो गोनां आरोना आंनि फंबाय बिनानावमोन, जेसेबांनाखि बिमा बिफाया नोंसोरखौ बुङो रायो, हय गोरोन्थिनि थाखाय बुयोबो, बेसेबांनाखि बिमा बिफाया नोंसोरनि थाखाय जिखौ मावनो मोजांखौनो नोंसोरनि सायाव हास्थायो आरो नोंसोरखौ माबोरै मोजां गियान होनो हागोन बेखौ बिमा बिफाफ्रा बिराद सिन्था खालामो। उन्दैनिफ्राय साननानै गोरलैनिफ्रायनो नोङो बिमानि सेलेराव थानानै नोंसोर नानि बा फंबायमोन होमबाना 9 मास उदैयाव थानानै जेब्ला नोंसोर बाहेरायाव ओंखारबोयो, संसारखौ नुनो मोनो, बिमानि अननायजों बिमा बिफानि अननायजों नोंसोरो संसारखौ नुनो मोनो। बेबो मोनसे जिउखौ लानानै, नाथाय नोंसोर मा खहा खालामना लायो। दिनै माखासे बिमा बिफानि रायनायखौ नोंसोर दुखु मोनो, गाज्रि मोनो। जेसेबांनाखि बिमा बिफा दङ नोंसोरनि थाखाय बयबो मोजांखौनो मावनो हास्थायो, गाज्रिखौ रावबो हास्थाया। बेखौनो आं नोंसोरनि सिगाङाव खिन्थानो सानो। बिमा बिफाफ्रा आरो जेसेबांनाखि बिमा बिफा नुदोंना गासिबो गथ'फोरनि थाखाय मोजांखौ नागिरो, रावबो बिमा बिफाया गाज्रि फोरोङा। नोंसोर गाज्रि जाब्लासो बिमा बिफाया गाज्रि जानांगौ जायो। मानि थाखाय? नोंसोर अख्रायावनो बिमा बिफाफ्रा बुनो गोनांबो जायो, रायनो गोनांबो जायो। नोंसोर जुदि बिमा बिफानि बोसोनखौ लायोबा बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ रायनोबो गोनां गैया, बुंनोबो गोनां गैया। बेनिखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ बिमा बिफाया नोंसोरखौ अननानै बाथ्रा बुंदों होननानै सान आरो बिमा बिफानि बोसोनखौबो लानांगौ, बिमा बिफानि बुंनायखौबो लानांगौ। दिनै नोंसोरखौ फोरोंदों, फैसा गारनानै नोंसोर खामायनाय गाव गावनो नोंसोर स्कुलाव फरायनो हायाखै। दिनै बिमा बिफानि मेंनाय मावनाय, गावनि थैखौ दै खालामनानै दुब्लि बारियाव मावनानै दंफां जिखुनु खस्थ' मावनानै नोंसोरनि लेखा स्कुलाव फोरोङो आरो नोंसोर स्कुलाव थांनानै माखासे मोजांखौनो फरायो, खायसे ओरैनो फाल्थु, खायसे गोसोखौनो होआ, बिदिनो माखासे बरबाद गावखौनो बरबाद खालामना लायो। नाथाय बिमा बिफानि साननायखौ जे नोंसोर अननायखौ नोंसोर बुजिया। बेसेबां फैसा होनानै, गाननाय जोमनाय होनानै, जानाय लोंनाय होनानै नोंसोरनि बे संसारखौ नुहोनानै दिनै नोंसोर खस्थ' होआलाबानो 12-13-15 बोसोरसिमहालागै नोंसोरो आलो आलोयैनो देरबोयो दिनै बिमा बिफानि अननायजों। दिनै बिमा बिफानि अननायखौ आरो बिमा बिफानि रायनायखौ नोंसोर मानो दुखु मोनो, मानो गाज्रि मोनो, बेखौ नोंसोर गाज्रि दामोन। मोजांसो मोनफ्रोमबो बिमा बिफाया नोंसोरखौ मोजांसो गियान होयो, गाज्रिनि थाखाय रावबो गियान होआ। खोनासंनांगौ, बिमा बिफाया मोजां बाथ्रा बुंदों ना गाज्रि बाथ्रा बुंदों बेखौ खोनासं, बिनिफ्राय नोंसोर बिजिरना लानो नाजा। मोनफ्रोमबो साननो गोनाङा बिमा बिफाया नोंसोरखौ मोजांनि थाखाय बुङो आरो बिमा बिफानि खोथाजों खोनासंनानै नोंसोर आवगायोब्ला नों गावनि लाइफखौबो मोजां मोननो हायो। आरो जाय बिमा बिफानि खोथा खोनासङा, गावनि गोसो बायदि बुजिया सोमजिया संसाराव मा सोलिदों मा मादों जानला मोनलायै नोंसोर सोलिलाङोबा गावखौनो बरबाद खालामना लालाङो। इयुनावबो नोङो गाव हारसिंनो संसारखौ सोलिना जानो हायै जालाङो। बेनिखायनो बिमा बिफानि रायनायखौ दुखु दामोन फंबाय आरो आंनि बिनानावमोन। बे बाथ्राखौनो आं लाना फैदोंमोन। जोबोद दुखुनांथाव, आं जोबोद दुखु मोनदों। गथ'आ जुदि बिदि बिमा बिफानि रायनायखौ दुखु मोननानै मानो बेफोरबायदि बुंजाना थैनांगौ। बेनिखायनो माखासे आंनि बाथ्राखौ बा आंनि भिडिअखौ जायफोर नायदों एसे बुजिनानै लादो। बेफोरबायदि जानो हामा, जिउआ थैनानै थांबा आरो मोनफिननायाव गैया, बेखौ आरो मोनसे साननानै नाय। दा आरो लास्टआव आरो गथ'आ लिरबावदोंमोन आरो सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथोंसै नोंनि जिउआ होननानै मोनसे बेबायदि बरायनाय गथ'आ लिरबावदों आरोना। आं नोंसिनिसिम खुलुमनाय जासि बेफोरबायदि गाज्रि हाबाखौ दामाव आरो हारसिं थैना थाङोब्ला सोरगोआवबो मुक्ति मोननानै माखासे मानसिनि खुगा खुगाबो खोनाय। बेखौनो
गावनि जिउखौ नोंनो इसोरा जिउखौ हरदोंब्ला नों मोजाङैनो बे संसाराव थांनानै मोजां गियान सोलिना जानांगौ। जेब्ला सम फैगोन अब्ला जों थांखानांखागोन। जों जेब्ला खेमसे फैदों, खेमसे जोनोम लादों, जों खेमसेयाव थैनांगोन। बेखौ जों बयबो मिथिनानै ला। बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम गियान होबाय, बुजिना लाबाय। आरो जों थैना थांबा आरो फैफिननो हाया, बेखौ नोंसोर बुजिनानै ला। बेनिखायनो नोंसोर मोजां जा, आंनि बुंनायखौबो नोंसोर गनायनानै ला। आं नोंसिनिसिम खावलायनानै आर'ज खालामो, नोंसोर अरायबो गाव गावखौ मोजां खालामनो हागोन, बिमा बिफानि बोसोनखौ लागोन। बेखिनिखौ आं बुंनानै नोंसिनिसिम बाय बाय।